जयेन जाफैदों, बबे बबेनिफ्राय आरो माबे दोलोनिफ्राय जयेन जाफैदों? आच्चा, दिनैहाय जोंनि बे बनगाव मण्डलनि सिङाव थानाय पाटगाव प्राइमारिनि अमेन बिपिएफनि आफादगिरि आरो नेहाथारि बेजों लोगोसे बिथांमोना 20 जन दिनैहाय बिजेपि दलाव जगदान जाफैबाय। आरो बेजों लोगोसे मागुरमारि प्राइमारिनि सिङाव थानाय जोंनि मानगोनां नैबे बिथां दं आरो बेजों लोगोसे बिथांमोना गासै राभा आरो आदिबासि आरो रय आरो बर' बिसोर गासै 30 जन जादों। दिनै टटेल 50 जन जयनिं जानाय जाहैबाय। बेखौनो आसा खालामदों, बनरगाव मण्डलनि जानानै आं सासे एमसिएलए जानानै आं आसा खालामदों, जाहाथे फैबाय थानाय समाव बिथांमोना बयबो आंजोंनो फैगोन होननानै सानदों। आरो दा गोबां जयनिं हाबाफारि दंबावो, दा बे हाबाफारिखौ आं लासै लासैनो लालांबाय थागोन। दा बुंनो थाङोब्ला बिपिएफनि गासिबो रायजो राजाफ्राथ' बांसिनानो आंजों दंखाजोबसै। लिडारफोर दं, दा माखासे लिडारफोरखौ आं हयथ' सोरखौबा मोनदों, सोरखौबा मोनाखै। दा दिनैहाय आङो प्रथमावनो आङो ब्लकनि भाइस प्रेसिडेन्टखौ मोननो हाबाय, पेरेन्ट बडिनि आरो प्राइमारिनि अमेन बिपिएफनि प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि बिथांमोनखौ आं मोननो हाबाय। दा बेनि थाखायनो आं बिराद गोजोननाय मोन्दों। आरो बनरगाव हिसाबै दिनैहाय नंगौ, जों बयबो नारा नाथा मानसि बोलायनाया सोलिगासिनो दं। निस्सय नोंथांमोनहाबो मिथिगौ, इउपिपिएलआनो होन, बिपिएफआनो होन। नाथाय दिनैहाय बनरगाव मण्डल हिसाबै बिजेपिया देरहानायनि लामायाव दंसै, बे खाथां। आरो मानसिफ्रा बांसावदों, राजिब बांगाला टिकेट मोना होननानै मानसिफ्रा बांसावो। बे बांसावनायाव हयथ' नंगौ नामा साननानै माखासे रायजो राजाफ्रा गोबां गोनो गोथो जानानै दं। नाथाय आं दिनैनि दिनाव बुंगोन, राजिब बांगाला टिकेट मोननायनि प्रस्न'आनो गैया, 100% मोनो। दा बेलायाव आं ओंखायनो रायजो राजाफोरखौ खावलायदों सानो, जाहाथे नोंथांमोना मालायनि खोथाखौ लानानै जाहाथे गोनो गोथो जायाबालानो थाब थाब फैनानैनो आंजोंनो बिजेपियाव जयनिं खालामफैयो। बेखौनो आङो बनरगाव मण्डलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायहरो। जिहेथु दिनैहाय नुहुरखाबाय, प्रत्येकथा भारतबर्षआवनो बा आसामावनो नोङो एलायन्स दल नङाबा देरहासार जानो हाला। अब्ला नों बे बिटिसिआव मालाय जोङो मारैहाय देरहानो ज' ज' गेलेयाबालाय? दा आं बुंनानै लानायसो जायो, मानसिफ्रा आंखौ गाज्रि मोननो हागौ बर'फ्रा। दिनैहाय बिटिसि ओनसोलाव 22था 23था अनबरा देरहानायनि केपासिटि दं। नाथाय बिदि होननानै जे जोंनि मानाव गेदेर आसामनि सिएम सारा बेखौ लुगैयाखै। जिहेथु बर'फ्रा गोबां आन्दलन खालामनानै मानसि थैनायलाय बिथांमोनखौनो सुबिदा होनांगौ। जों सरकाराव थाफागोन, जों गेलेगोन, जों जेब्लायबो बर'खौ गारनानै जों सरकार दाया, बे खोथाखौ बुंबाय थायो। ओंखायनो आरो गोबां मिसलिड खालामो रायजो राजाखौ गुबुन दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना। बिटिआरआव जुदि बिजेपि सरकार जायोब्ला सिबा गुबुन हारिसो जागोन होननानै गोबां जायगायाव बुङो। नाथाय बेफोर नंखाय बाथ्रा। बिटिआरआव बिजेपि सरकार जाब्लाबो बर'आनो चिफ जागोन, बर'आनो इएम जागोन। आं खावलायनोसो सानदों, बर'फ्रा जुदि बिजेपियाव हाबाबालानो आलदा आलदा नाजाबाय थायोबा खिन्थु जोंनि डेभेलपमेन्टआ बारा जानाय नङा। जुदि बिजेपि सरकारजों थाफानानै जुदि जों खामानिखौ मावबाय थायोबा गोबां डेभेलपमेन्ट मोननो हायो। दिनै मा होदों, मा होआखै? बिसमुरि लामा बेखौबो होलाय, सरलपारा थांनाय लामा बेखौबो दाखालि होलांबाय। आरो नेक्स्टआव उदालगुरियाव इउनिभारसिटि खुलिगोन, गभर्नमेन्ट कलेजखौ इउनिभारसिटि खालामबाय। हा बेनिफ्राय माथो नांबावगौ? आरो गोबां लामा सामा जाबाय, गोबां आसाम मालानिफ्राय जाबाय। आं सानो जयैनो जुदि बिजेपियाव जानानै गेलेयोब्ला बर'निनो लाब दं। जिहेथु मोनफ्रोमबो सुक्तिखौनो बिजेपि सरकारा बानायनानै होदों। मानाव गेदेर जोंनि हाग्रामा सारनि दैदेननायावबो बे। बिजेपियानो सुक्तिखौ खालामनानै होदों। मानाव गेदेर एनडिएफबिनि नेताफोर, एबसुनि नेता प्रमद बर' बिथां सारनि दैदेननायावनो बिटिआर सुक्तिखौबो बिजेपियानो बानायना होदों। आरो दिनैहाय नोंथांमोना नुनो मोनदों ट्राइबेल हारिखौ बिजेपि सरकारा माबादि अनगासिनो दं, माबादि अनगासिनो दं। दिनैहाय गोबां जाथारै जिनिसखौ, जाथावै जिनिसखौ 40 बोसोरनि सिगां जि खामानिखौ मावाखै, दिनैहाय बिजेपि सरकारा मावगासिनो दं। आदिबासि मानसिखौ दिनैहाय भारतबर्षनि सासे प्रेसिडेन्ट होनानै होदों। जोंनि बड' कसारि सर्बानन्द सन'वाल सारखौ दिनै चिफ होखांबाय, बि सिएम होखांबाय आसामनि। बेफोर साननो हाथावै जोंनि मा होनो बेखौ सिमां आरोखि। दा दिनैहाय जोङो दिनैहाय दिल्लीयावबो जोङो ट्राइबेल मन्थ्रि मोनहैबाय। गोदो जोङो कंग्रेस दिनाव बिदिखौ जों मोनफेराखैमोन। दिनै बिजेपि सरखार जानाय लोगो लोगो जोंनाव आन्दलन गैला, गावजों गाव बुथारनाय गैला। दिनैहाय 4 बोसोर बारलांबाय, मोनसेबो दखान बन्द' जायाखै, साखा बन्द' जायाखै, लामा बन्द' जायाखै, हाथाय बाजार बन्द' जायाखै, गावजों गाव थैलायनाया गैला। दिनैहाय जोंनाव सान्थि सुक्ति जादोंमोन बिटिआर, नङा होमबा? बे समनिफ्रायनो दिनै बे जोंनाव गावजों गाव थैलायनाय, गावजों गाव बखिलायनाया गैला। सिगां समाव मामोन, जोङो हाबा हुखा जाबाबो पार्टि लानानै जों बखिलायोमोन। दिनै बे खिन्थु बे दिना जोब्बाय। जोङो दा हाबा हुखा थांबाबो जेखि पार्टियानो जों बयजोंबो मोजाङै सावरायलायो, मोजाङैनो रायलायो। हाबा हुखाफ्राव नंगौमोन, सानसे समाव पार्टि लानानै थांलायनाय फैलायनाय गैयामोन। नाथाय दिनै बे जिनिसा जोबनानै थांबाय। बेफोरो गासिबो बिजेपि सरकारानो बानायदों। अब्ला बिजेपि सरकारा दिनैहाय जोंनि बर' हारिनि एबा ट्राइबेल हारिनि मारैथो गाज्रि जाखो? सारा ट्राइबेलाथ' जों बर'ल' नङा, कार्बि आलं डिमा हासावफ्रा दिनै बिजेपि जानानै गोबां डेभेलपमेन्ट खामानि मावगासिनो दं। अब्ला जोंनि बिटिसियाबो हायैनि खोथा गैया, हादों। दिनै बर' जाथिनिफ्राय सासे स्पिकार मोननो हादों। बेफोर जाहैबाय एकदम साननो बिराद गोनां। दिनैहाय बिजेपि सरकार जानायखायसो जों बेखौ मोननो हादों। गुबुन सरकार जानायमोनब्ला हयथ' जों बेखौ मोननो हायामोन। बेफोरखौ बिथिङाव नायनानै दा जोंनि दा बिटिआर ओनसोलाव जोङो बिजेपि सरकारा दिनै 25थानिफ्राय 27था देरहानाया खाथांखा। बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै खोथा होबाय। गोजोन्थों। दा दिनैनि दिनाव आं जयेन जाफैबाय बिजेपि पार्टियाव। आं बिपिएफ पार्टिनि सासे भाइस प्रेसिडेन्टमोन बनरगाव ब्लकनि। दा साननानै नायबाय आङो, माने पार्टिया मोनसेल' थाया, बिभिन्न' पार्टि थायो। दा पार्टिखौ नायै नायै नायनानै स्टाडि खालामना मोनबाय आङो, दानि बिजेपि पार्टिया रुलिं पार्टि हिसाबै बहुद पावारफुल आरो नेक्स्ट फैगोन 2025आव बड'लेण्डआव बिसोरनो जोंना बिजेपियानो गभर्नमेन्ट दागोन। मथेथे आं पार्टिजों बांद्राय माबा खालामाखै, खिन्थु आं केन्डिडेट हिसाबै जोंहा राजिब बांगाल ब्रह्मआ माने बिजेपिनि टिकेट मोनबाय होननानै खोनानायलाय बिथांखौ आंबो एसे सापर्ट होफानोसै। बिथांनि बेब'हारा माबायदि, बेफोरखौ जों उन्दैनिफ्रायनो गामिनि एखे गामिनिखाखाय जों मिथिगौ आरोखि। बिथांनि बेब'हारा ओरैबायदि, आं बिथांनि बेब'हारखौसो एसे बुंग्रोनानै होनो नागिरदों। थारमाने बियो मानसिफोरनि गरिब दुखि बिफद आफदाव सोरबाफोर जुदि सहाय सयथा एसे बियोबा बिथाङा मालाबाबो आखाइ गोजा बै दुखुथिया बिथांमोनखौ ओरैनो थिनहरफेरा, हानायखिनि सहाय होबोदों। आरो इएम जानाय समाव बिथाङा गामि सिं सिं गावनो थांनानै बहाय लामा नांगौ, बहाय दालां नांगौ, बहाय जाम्फै नांगौ, बेफोर जिनिसखौ नायै नायै बिथाङा गावनि निज मेगनजोंनो होबोदों। जायनि फलाव बिथांखौ पाब्लिकफ्रा रावबो गाज्रि मोना, बिथांखौ सब समाय इएम जाजानो लुबैयो। दा जों जयैनो फैदों, जों गुबुन गुबुन जायगानिफ्राय ज' मिलायलायनानै दिनै 50 जन जाबाय आरो जाबावगोन, लाइनाव दंबावो। आरो जों ब्लक लेभेलनि बिथांमोनखौबो खावलायहरो, जोंहा बेहाय जेबो गाज्रि मोननाय गैया, बिथांमोनहाबो फै, जों बिजेपि जानानै आसाम गभर्नमेन्ट, सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, जिहेथु बिथांमोनहा पावारफुलबा जोंनि डेभेलपमेन्टखौ बिथांमोनहा जथेस्थ' बिटिसि एरियाखौ खालामनो हागोन। बिटिसिया मोनब्रै डिस्ट्रिक्टल', बिभिन्न' स्टेटआनो जुदि सोब जायगायावनो डेभेलप जायोबा बिजेपि गभर्नमेन्टआ जोंनि। बिटिसि एरियाखौ डेभेलपमेन्ट खालामनो हायिनि जेबो खोथायानो गैया। जाबाय जाथि भेद थानो नाङा राजनिथिकआव। गुबुन पार्टियाव थांनानै बर'नि मा मावगोन बे नङा। गभर्नमेन्टआनो राजा, गभर्नमेन्टआनो पावारफुल। गभर्नमेन्टजों लोगो जानानै जों खामानियाव आवगायनांगौ, रायजो राजानि डेभेलपखौ नायनांगौ, आइ आफानि थाखाय सहाय सुबिदा सब समाय जों होनो हागोन बायदि मानसिखौसो जों EM हिसाबै एबार बे 2025 सनाव आं हरजानो लुबैयो आरोखि। नोंथाङा बिपिएफखौ नागारनायनि आन्दोआव मा जाहोन दं? आन्दोआव बिपिएफखौ नागारनाय आन्दोआव आंहा ओरैबायदि दं, थारमाने बिपिएफआ गभर्नमेन्ट दानो हाखानाय नंला। बिपिएफआ गावस्रा गावस्रि जाबाय। दाखालि एमपि इलेक्सनाव जों जेनखादों बनरगाव हिसाबै, आरो बनरगावनि बिपिएफ पार्टिफ्रा आइ आफाफ्रा राजिब ब्रह्म सारखौ लोगो मोजां मोननायनि थाखाय बिपिएफनि मानसिफ्रानो आरो खावसेयानो फैबावबाय। अब्ला बे बिपिएफआ बनरगाव समस्थियाव बोरै देरहागोन? निस्सय देरहाया, अंख'आनो मिलायहैला। नंखायनो जों दे खौसे जानानै जों राजिब ब्रह्मखौ सहाय होनो होननानै जों दा जयैनो फैदों आरो।